हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबावलायबाय नै आंहा अन देनो नागिरदों नै माइब्रानि आसि एसे एन्थाब एसे बानायगोन आरो नै आङो दा देनोसै नै उवाल गायहेन रेडि जाखाबाय लोगोफोर आङो दा नै अन देसिगोन आरो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होला आंबो खालामना होफिनखायो लोगोफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय नै आङो दा अनखौनो देग्रोनोसै आरो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै अन देबाय नै लोगोफोर आंहा एन्थाब एसे आसि एसे बानायनो दाउआ खाथि खाथि फैजोबबाय गावसोरखौसो लेंहरदों सानो खोमा दाउआ जोंहा दाउलाखौ निउ इयाराव सानसै बे दाउला गोजाखौ लोगोफोर नै अनखौ सालायनोसै आंहा टुस ये दाउआ डिस्टार्बथार सोर दाउआ डिस्टार्ब खर'खौ देफिननांसिगौ दाउआ जि डिस्टार्बथार लोगोफोरनि आंहा अनखौ देखांबाय आरो नै एन्थाब एवनोसै सारिनानै आराम लाबाय सिबिं एवग्रोनानै नै एन्थाब बानायनोसै आरो लोगोफोरनि आं सिबिं एवग्रोनोसै आरो नै अना सारायाबो दुंबायानो सिबिं एवनानै दोनसै लोगोफोर सिबिं एवबाय आङो सिबिं होबासो गोथाव मोनो एन्थाबखौ नै सिबिंखौबो देखांबाय सिनिजों सिबिंजों लगायबाय नै मिक्साराव दे लोगोफोर नै आंहा एन्थाबखौ एवबाय नै जोंहा एन्थाबखौ बानायगासिनो लोगोफोर नै दासो एवहांदों साबो बानायबाय जोंहा नानिया दावरावथार साया जाबाय आंना लोगोफोर एन्थाबजों जानो साहा फुदुंनाया लोगोफोरनि आंहा एन्थाबखौ बानायगासिनो नै एसे बुरजा जाहांबायानो नै बेखिनि मोनग्रोबाय लोगोफोर सायाबो जाबाय नै जोंहा सालोंसै एन्थाबजों सा
लोगोफोर नै एनथाबजों साहा लोंसै जोंहा साहा लोंखांनानै ओंखाम संसै नै देखांनाय लोगो लोगो एसे एनथाबखौ एवग्रोबाय आरो आसिखौ एवथ'वासै नै साहा लोंखांनानै संनोसै आरो हालुवानि सावरि लोगोफोर नै आंहा दिनैहाय नै न'नि लाफा खाजेननाय ओंख्रि संनो नागिरदों नै लाफा खारदै होनानै संगोन आरो ओंख्रि गोबाब लाफा खारै बुथुवाजों लाफाजों लाफा खारै जानो नागिरदों जोंहा दिनै लोगोफोर लाफा हाजेननायखौ न'नि लाफा गोदान संनो रेडि लाबाय आं लोगोफोर नै बेखौ हास'बावनांगौ आरो नै फिसा फिसा हास'नोसै ओमफ्राय डाइरेक्ट खारैजों संसै आरो थाव गैयि नाथुर जुनाय होनानै लोगोफोर नै आङो लाफाखौ हास'खांजोब्बाय आरो नै बिदि गुसुं गुसुं हानानै लाजोब्बाय आरो डाइरेक्ट सारायावनो हासोमखादों हानानै नै डाइरेक्ट एवथ्रमग्रोनोसै आरो थाव होयिसो जागोन आरो दिनै लोगोफोर नै बिदि खोबहाबनानै दोनबाय आङो अरदाबाव डाइरेक्ट हरनानै नै बिदि एरै एरै होबाय थानोसै आरो लोगोफोर रबनायनि बिदि बेलथाय बेलथाय एरबाय थाबाय आरो आङो लोगोफोरनि आंना लाफाया रबबाय आरो संख्रै एरि खारदै होजोबनोसै दा संख्रि होबाय लोगोफोर खारदै होनानैबो दसे एवनोसै नाथुर जुनाय होनोसै लाफा ओंख्रि गोबाबाव लोगोफोरनि आङो दा ओंख्रियाव दैजों नाथुरजों होबाय आरो खारदैजों गोबाव एवखांनायनि उनाव दसे खोबहाबनानै दोनसै लोगोफोर नै आङो दा गोखा फिथाइ फ्राय एवलायबाय आरो थिथा केरेला नै लोगोफोर आंना लाफाजों नाथुर ओंख्रि गोबाबा मोनबाय लाफा खाजेननायखौ ओंख्रि गोबाबसो संबाय आङो सनाफोर खारै ओंख्रिसो संबाय आरो खाजेननायखौ मैद्रु जाबा थावा नालाय लोगोफोरनि आंना उदासि फ्राया आलुआ रुइबाय आरो आलु दरसे होनानैसो एवबाय आङो दिनैना ओंख्रिया लोगोफोर लाफाजों गोखा फ्रायसो नै गोखा भाजा मोनबाय जोंना थिथा केरेला आलु जोंहा अर सायदों लोगोफोर गोजां बोथोरनि नै गोजां बोथोरा जागायबाय जोंना गोजांदोंलै सायदों लोगोफोर अर माबाया गोजाङाखै गोजांदोंलै बिरादनो दिनै गुसुथार बार गुसु